लोगोफोर बिदिखौनो लोङो आरोना नै ओमफ्राय माने हाजो नै लोगोफोर हाजो गुदियाव दंफैयो आरोना जोङो ओमफ्राय बे जाबाय खुमब्रा दंफां आरोना फांसेल' दंफां लोगोफोर नै नोंथांमोना नायबानो जाबाय फांसेल' दंफां आरोना नै फांसेल' दंफां आरोना बे फांसे दंफाङानो बेसेबां फिथाइ नायनो नोंथांमोना नायबानो जाबाय नै बे फांसेयानो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय नै सात आठ नय 10 11 12 बिराद दं आरोना नै लोगोफोर फिथाइखौ नाय रेडि रादां 10था मोनबाय आरोना आं लोगोफोर फिथाइखौ नै 8था खाबायानो आरोना जोसा होनना बुंदों आरोना जोसा खुमब्रा आरोना लोगोफोर इयो गोलाव गोलाव आरोना खुमब्राया नै गोखै जायोनो आरोना ओमफ्राय गोलाव गोलाव आरोना खुमब्राया नै थाइबें बायदि नुनो नागिरो लोगोफोर फांसेल' दंफां आरोना नै फांसेल' ओरैबायदि आरोना टटेल 8था खाबायनो आरोना ओमफ्राय दायो 10था ना मा मोनबाय आङो साननायाव आरोना लोगोफोर बिराद थाइखायो जाहैदों आरोना हाजो गुदियाव ओरैबायदि हासार गोनां ना जायगायानो नै लोगोफोर दायो जोङो अरुणाचल बर्डाराव दं आरोना बिजि दैमुगुरि होनो आरोना जायगानि मुङा एकदमबारे राङापारानिफ्राय एकदम साहा आरोना मा होनना बुंगोन जायगाया लकेसना माबोरै खोन्थालाय माबा लकेसनखौ भालुकपुं एरिया आरोना ओमफ्राय अरुणाचल बर्डार जाहैबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर मादैलाहानि ओमफ्राय दायो लोगोफोर जों हाजोआव दंफैयो आरोना माने इनिया ओरैबायदि जेनेबा दैखौ आरोना लोगोफोर दंग'निफ्रायसो लोङो आरोना हाजोनिफ्राय दै बोहैबोनायखौ माने लोङो आरोना लोगोफोर सरनानै आरोना स' आं लोगोफोर नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना दायो नायबानो जाबाय नै पाइपखौ आं खोन्थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बि दैखौनो लोङो आरोना नै ओमफ्राय माने हाजो गोजौनिफ्राय जेनेबा दैखौ पाइपजों लाबोबाय आरोना नै पाइपजों लाबोनानै नै गनाय दैया बेखौनो लोङो आरोना लोगोफोर दैया ओरैबायदि मोजां आथिंबा सोंनो मोनो ना मोना नै लोगोफोर नोंथांमोना हाजो जायबानो जाबाय नै जोंना संसार फंबाया एकदमबारे भिडिअ बानायनानै मोसालागासिनो आरोना भिडिअ बानायनानै नायबानो जाबाय लोगोफोर जायगाखौ नै ओरैबायदि मोजां आरोना जिखुनु लोगोफोर बेहाय जिखुनु मैगं गायबानो जालाबायो आरोना हाजोआव ओरैबायदि मोजां मोजां मैगं दङ गायबानो जायो आरोना ओमफ्राय नै सबाय बिमा गायदों आरोना इहाय नै नोंथांमोना नायबानो जाबाय सबाय बिमाखौ नै ओरैबायदि गिदिर गिदिर आरोना सबाय बिमाया ओरैबायदि मोजां लोगोफोर नै जानला मानला फोलाबायबानो बेगर गारना होलाबायबानो जायोनो आरोना लोगोफोर नै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ दिनैनि टपिकखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना ओमफ्राय जोङो लोगोफोर दायो जोङो हाजोआव बेरायहैगोन आरोना मोनसे जायगायाव आइबि ना मा मोनसे बिदिनो बेरायग्रा जायगा दंनो आरोना लोगोफोर स' लोगोफोरजों बे जायगायाव बेरायनो थांगोन आरोना दायो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आरोना नेक्स्ट ब्लगाव आं बे टपिकखौ लाना फैनोसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आंखौ लोगो मोनफिनसिगोन स' लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावसिबाय आरो थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय